जों दा साउदंनिफ्राय वाटारफलनिफ्राय फैनानैहाय ससे लामायावहाय एसे ड्रेस सोलायनानै लाबाय मानोना बेयावहाय बिराद अखा हाबाय थादोंमोन नालाय गाहायाव थांनायावहाय सिजोबोमोन ड्रेसा ओमफ्राय बेयावहाय आरो फट' लालांनोसै होननानैहाय ओंखारनाय जादों आरो ड्रेसावनो गारियावनो जों ड्रेस चेन्ज खालामनानै लाबाय ओमफ्राय बेयावहाय भिउआव ओंखारनानै एसे माने मा होनो फट' सट' लानानै थांसै आरो सान्दुंबो दुंबाय बांद्राय गरम नङा शिलंआवबो सेरापुन्जियावथ' सान्दोंमोन बिराद गोजांगोन नामा ओमफ्राय ड्रेस गुदुं लाना फैनो नामा बाट लाबोयैया मोजांसो जादों आरो नोंथांमोनहाबो भिउखौहाय ओरैनोथ' बयबो नुखाजोब्बाय आरो शिलंखौहाय थेवब्लाबो ब्लग लानो गोसो जानानै बे मोनसे गावनि थाखाय मोनसे मेम'रि जानानै थायो नालाय बेनि थाखायनो आं ब्लगखौ लानाय जाबाय आरो स' नायदो बोथोरखौहाय मासि मोजां ओमफ्राय बैयाव थांनोसै गाहायाव माबायदि नोंथांमोननो एसे दिन्थिनि आङो चलो चलो नीचे देखते हैं ओह जबानी फट ओरैनोथ' शिलंखौ सानसेनो बेरायनो हाया बारु टाइम नांगौ जायो नाथाय थेवब्लाबो जोङो सानसेनि थाखायनो आराम दसे बेरायनो होननानै फैबाय आरो माइन्डखौ फ्रेश खालामनो थाखाय नायदो नायलाय गाहायाव ओहो ओहो ओ यावबो वाटारफल दं माने वाटरफल सो देख सकते हैं आप लोग इधर भी है वाटरफॉल सान्दुं दुंबाय जि सान्दुं जारलासो बेनो वाटरफला नायनो हागोन लोगोफोर बेयाव जेसेहाय जों फट' लाबाय ओमफ्राय दा रिटार्न जानोसै लामायाव ओंखामफोरबो जालांनांगौ नालाय बांद्राय लेटबो खालामला जानो हागोन मालाय फेमिलिफोर फैनायफ्रा गोजाननि फैनाय जागोन बिसोरो जि दुगैदों ओमफ्राय ना वाटरफला गाहायावहाय जि दुगैदों बिसोरो हा हिन्जाव मानसि माथो बुंबावनो सेल्फि साफायनानै माने आधा मुरा आरो बेबो साफायनो आंखौ साफायनो बेबो आंखौ साफायनो माने मोनसेया फसाया माने एटलिस्ट 100टासो फट' मोनबासो मोनसे फसायो जा मिनिथावना दा थांनोसै जोङो ओंखामबो बिराद उखैबाय चल दे फैद' मास फट' लायो नोंसोरलाय बाजोब्बाय आं नोंसोरखौ फैद' दा ये है बिदां ये है रन्जु और ये है करिश्मा चलो आए रे ओके ना हाँ चलो अभी थोड़ा आना हम लोग स' दा बेयाव जों जुखाम जालांनोसै जुखाम जायाबाथाय शिलं फैनायनि खुनु मजायानो थायाना जुखाम जानि फै मा बारनो ओइ जागोन फैसाखौ उन्दैनिखौनो होजोबदो ओमफ्राय दानो जा एक में कितना है एक में कितना है 60 वन में मोनसेयाव 60 ना फाग्लि मोनसेयाव 60 60 हुआ ये तो एक में 60 है बोला पता नहीं कब से 60 हो गया पहले तो इतना नहीं था झूठ बोला है ना आपने एक में 20 नहीं खरीद भी नहीं मिला 20 बाप रे एक में 60 हो गया कितना दिन हुआ ऐसा दाम क्या हुआ पहले तो नहीं था अरे जा बैठो चल हो गया ना रिटर्न पैसा रिटर्न ला ले रिटर्न ला मोनसेयावनो 60 रुपिस जाबाय जुखामा अ माय गड ओंखायनोथ' जुखाम फाननाया खम जादों ना मा जाखो आयु बिदिबा बोरै जानो हाबावनांगौ बारिश स' लोगोफोरजों दा शिलंनि मैगं लानानै थांसै जि फ्रेस लाया मोनसेयाव 60 ओंहो गावरावखौ जानो गावरावखौ बेबो गोरलैसो एखेसो गावराव ओमफ्राय मानामुनिखौबो लांनोसै एखेसो बेबो गोरलै सेमसो औ गावरावखौनो लानो जायो दे ला मुलाफ्राबो नै जि गिदिर गिदिरखाहाय
Ayo Taiping ah. Local Taiping. Ini ma bustu menjafirakhai ang. Oi, ma. Rodon. ये कितना है सिस्टर? 100 80 ले लो 90 पकड़ो ये कितना है? बिराट दाम पैसे है किलो दे दीजिए इसको चांदलू के नहीं दांग मंजर पे रखे ना न पे रखे ये दे दो इसको कैसे खाते हैं बॉयल नहीं हाफ दीजिए Taiping लान सान्दों आरो जी गिदिर ये कितना है सिस्टर? ini biar semua dan kopiah. Mana kopiah? 50 एक में Oh my god मुझे 50 ने Taiping है जानसी ना वा लाने नहीं है जाने नहीं ये दीजिए एक या और वो दीजिए हाँ माना मुनी भी एक में कितना है 20 हाँ हाँ दे दीजिए स्क्वाश 2 किलो 50 टाका नो ओंखायनो एसे लाना थांसै स्क्वाशखौ गोथाव मोनो आं बॉयल जाने तक बिराट मजा भी हो गया ना या और एक थोड़ा ज़्यादा होने से ए साइड का दे दो ये साइड का हाँ ये वाला मैगं लाबाय जों बेयावहाय थाइबें लाबाय स्क्वाश लाबाय ओमफ्राय मा बेयो मा होनदों अल बेदर बादिया बेखौ लाबाय ओमफ्रायहाय मा होनो स्क्वाश लाइ बिदि लाबाय आरो थांनानै संना जाहैनोसै मुला बेदर So everyone, जों दा मा होनो सरदारजी धाबायावहाय माबा मोनसे जानो हाबबाय आरो एक्चुअली ओंखाम उखैबाय हजोंनिफ्राय जाबोआखिसै बेयाव जानोसै एसे मोनाबायबो ओमफ्राय बोथोरा बिराद अखा दिनैहाय शिलंआव एकदमबारे दा बेयाव जानानै जों डाइरेक्ट रिटार्न थांसै आरो फैदो रन्जु हागोन ए सरदारजी धाबा मोजाङानो बे धाबाया गाज्रि नङा सिगांबो जाखांबाय आं बेयाव जानानै थांसै मोजांनो मा संदोंथाय बाब्रे हनै थौसि होगासिनो दं मालाय जिनो नाय थिगसे मोजाङै संगासिनो नै एरगासिनो सिङाव थांगोन ना ओइ बाहेरायावनो जानोसै नामा आरामनो इयावनो इफोराव सिङाव बाबायहां ना मा बुङो बाहेरायावनो जानोसै दे थालि जानोसै आंथ' हाल्लासो उखैनानै जानोसै नोंसोरदों नामा करिश्माना मिरामिस ना पनिर ओमफ्राय रन्जुना ना फिस थालि ना सफैथ'वाखै आंनाबो ना जानानै थांनोसै